जोङो सुजित नार्जारी जोंनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि जि 40टा समस्ति दङ बेयाव 40टा अडिटोरियाम लुनाय जाबाय 40 अडिटोरियाम लुनाय जाबाय बीर सिलागां जांख्रिथायारि दैदेनगिरि बिथांनि मुङाव BTC आव 40टा समस्तियाव अडिटोरियाम लुनाय खामानि सोलिगासिनो दङ सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव मोनसे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुनाय सोलिगासिनो दङ गासै दासिम 220 नलेज सेन्टार लुनाय जाबाय दा बेबायदि गोबां खामानिफोरा सोलिगासिनो दङ जिहेतु सनितपुर बिश्वनाथनि माखासे गामिया बड'लेण्डआव हाबबाय आरो हाबगोन दा बे ओनसोलावबो बे खामानिफोरखौ जों लासै लासै मावलांबाय थागोन सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे साहा दिकाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जयै बोसोरारि जथुम्मा खुंदों दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे जारिमिन बेखौ बयबो मिथिगौ आरो दिनै रायजो राजाफ्रा ओरैबायदि लैहोर लैहोर फैदों दा आं बेखौनो बिसास लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफोरनि जि अनसायनाय फोथायनाय बे दाबो दङ आरो थांनाय समनि जि मोनसे गोब्राब थासारि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गोबां जांख्रिथायारि आफादफ्रा जोनोम जानानै हारिखौ हमथाबोदों गाबथाबोदों ओंखायनो दिनै बर'नि सिनायथिया मुलुगाव सिनायजानाय मोनसे थासारियाव फैबाय आरो बड'फानि सिमाङाबो लासै लासैनो मोगथाङाव महर मोनबोगासिनो दङ दा सनितपुर बिश्वनाथ होनना बुङोब्ला हानि जेंना दङ बे लासै लासै जोबबोबाय थादों जि एसे दंबावो बेखौ थाबैनो फोजोबनो थाखाय जों सरकार रायज्लायगासिनो दङ गामि सोसननायनि बाथ्रा दङ आरो माखासे गामिया बर' कसारि काउन्सिलाव सोसननायनि बाथ्रा दङ बे मोननै बाथ्राखौबो लानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायगासिनो दङ आङो लासै लासैनो प्रब्लेमखौ जोबजानो लुबैदों मानोना आगोलफ्राव बे थासारिफ्रा जोबोद बै समफ्राव जोंनि सोमावसारनायखौ लानानै सनितपुराव एबा बिश्वनाथाव गहपुर बायदियाव गोबां थासारि जालांदों दा नैबे समाव जाहाथे खुनु रोखोमनि गाज्रि थासारि जानो हाया बेखौ नोजोर बोनानै जोङो BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जाहाथे लासै लासै जाफुंसार महर मोनो बेखौ जोङो नोजोर होना खामानि मावगासिनो दङ आथिखालाव जे BTR सोसननायाव 60 बेबायदि गामिफोरा सोसनजाबाय नाथाय बिथांमोनहा बेखौ साननानै गोबां जिंगायाव दं जे फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव बिथांमोना होनो हानायनि मोन्थायखौ मोनगोन ना मोना बिथांमोननि BTC बिसायख'थियाव भट होनो मोननायखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ मानोना बिथांमोनाथ' अलरेडि BTC आव हाबखाबाय नाथाय बिथांमोनजों लोगोसे आरोबाव माखासे गामि दङ जाय गामिखौ सोसननांगौ बिनि थाखायबो जोङो सरकारखौ नारसिननानै माखासे खामानि मावगासिनो दङ दिनै जे सारखौ खोनानो मोनदों दिनै सारा गोबांथार ओनसोलाव बेबायदि जौगाथायनि खामानिफोर मावगासिनो दङ आरो दिनैबो बेयाव नुजाथिनायनि गेजेरजों सारा मोनसे बेबायदि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों दा बेनि गेजेराव सारा जोङो सुजित नार्जारी जोंनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि जि 40टा समस्ति दङ बेयाव 40टा अडिटोरियाम लुनाय जाबाय 40 अडिटोरियाम लुनाय जाबाय बीर सिलागां जांख्रिथायारि दैदेनगिरि बिथांनि मुङाव BTC आव 40टा समस्तियाव अडिटोरियाम लुनाय खामानि सोलिगासिनो दङ सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव मोनसे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुनाय सोलिगासिनो दङ गासै दासिम 220 नलेज सेन्टार लुनाय जाबाय दा बेबायदि गोबां खामानिफ्रा सोलिगासिनो दङ जिहेतु सनितपुर बिश्वनाथनि माखासे गामिया बड'लेण्डआव हाबबाय आरो हाबगोन दा बे ओनसोलावबो बे खामानिफोरखौ जों लासै लासै मावलांबाय थागोन